प्रडिउसारा प्रडिउसाराथ' बर'आनो जागोन जेनेबा रावबो प्रडिउसारा जेम्स आरो जेम्सखौ लानानै फिल्म खालामदोंमोन आरो बै प्रडिउसारनि थाबालानो सोरबा जुदि प्रडिउसारा बेखौ लानानै फिल्म खालामोब्ला 15 लाख थाखाजों पेनाल्टि होगोन आरो Hello everyone, hope गासिबो मोजाङैनो दङ। So नोंथांमोनाथ' गोबाङानो मोनथिखाबाय जेन BCAA आ बड' सिन ए आर्टिस्ट एस'सिएशन आ बिथां जेम्स मुसाहारि आरो गेमस्रि दैमारि बिथां गेजेराव मा डिसिजन लाखो बिथांमोना स' नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबाय आरो बे डिसिजनखौ लानानै नोंथांमोना मीन्स पाब्लिकफोरा जाय आंनि भिडिअखौ नायगासिनो नोंथांमोनाबो बे डिसिजनखौ एग्री नंगौना नङा बे डिसिजननि सायाव स' नोंथांमोना कमेन्ट सेक्शनाव निश्चय खोन्थाहरगोन होननानै आं आसा खालामहरबाय स' आंनि थिंनिफ्रायथ' एग्रीयानो आरो बिथां जेम्स मुसाहारि बिथाङाबो मैयायो भिडिअ बनायनानै अलरेडि बुंखाबाय बिनि बागै जि डिसिजन लादो BCAA आ बिथाङाबो एग्री स' बिथाङा भिडिअनि गेजेरजों बुंना होखाबाय बेबायदि बर' हारियाव गुबुंले मानसिया कालचाराव मालाबाबो थानाङा मानि थाखाय फैनो गोनां इयुथ जेनेरेशना जाहाथे जेम्सखौ फिल्म लाइननिफ्राय बरनदों होननानै फैनो गोनां इयुथ जेनेरेशना गिनांगोन आं सासेल'सो आउट जादों नंना नङा नाथाय आं सासेनि थाखाय हाजारजन गथ'फोरा सिख्ला सेंग्रा हाजारजन गथ'फोरा दिनै बड' कालचारखौ गिसिगोन नंना नङा नोंसोर दिनै बेफोर खामानिखौ मावनो हायाब्ला नाथाय नोंसोरखौ रावबो गिनाय नङामोन बिथां आब' गेमस्रियाबो एग्री नंगौना नङा बिनि सायाव स' बिथाङा भिडिअ बनायब्ला जों मोजां मोनगौमोन जे बे डिसिजननि सायाव बिथाङाबो एग्री नंगौना नङा जि जाना थांबाय थांनाय बाथ्राफोरखौ जाहाथे आं आसा खालामो सानैबो जाहाथे एबार नेक्स्ट टाइमनिफ्राय जाहाथे बिदि ससियेल मिडियायाव जाहाथे सानैबो नांलाया बा गावनि पार्सनेल बाथ्रा दिहुननानै जाहाथे बेबायदिनो जाथाय जाबावा सिगां जि जाथाय जाना थांबाय सिगां जि दावराव जाना थांबाय एबारनिफ्राय जाहाथे बिथांमोना बिदि पार्सनेल बाथ्राखौ लाबोनानै जाहाथे बिदि ससियेल मिडिया दावराव दा खालामसै बेनो जोंनि थिंनिफ्राय रिक्वेस्ट आंनि थिंनिफ्राय आं बेखौ रिक्वेस्ट खालामो आरो सामान्य मोनसे फिसा बाथ्रानि थाखायनो गोबां सेन्स जाबाय न दिनै बिथां सानैखौ जोंनि बड' कालचारनिफ्राय बेन खालामनाय जाबाय बोख्लायनाय जाबाय स' दुखुनांथावनाबो बाथ्रा बिथां गेमस्रि दैमारिनियाव टेलेन्ट गैया नङा दोङोमोन बिथाङा एक्टिं लेभेलावबो मोजाङानोमोन मोसानोबो गोरोंखामोन आगोलनिफ्राय गोबाङानो मोनथियाबाबो आं उन्दैनिफ्रायनो मोनथिबोखायो आरोना बिथां गेमस्रि दैमारिखौ बिथाङा मोजांमोन आरोना सासे माने बड' एक्ट्रेस जाथावनायाव बा सासे बड' एक्ट्रेसनि थाखाय जिखिनि नलेज बा जिखिनि पावार नांगौमोन बिथांनियाव दङमोन गैया नङा दङमोन थ' दुखुबो मोनदों बे डिसिजननि सायाव जे बिथांमोनखौ जोङो इयुन फिल्म बा एलबामाव जोङो नुनो मोनला जिहेतु कालचारनि मानसिफोरखौ जों रेसपेक्ट खालामो कालचारनि मानसि जों जेरै रेसपेक्ट होयो बिथांमोनखौबो जों जेरै रेसपेक्ट होयो बिथांमोना बिदिनो लानांगोन मानो होनबा जों एक्ट्रेस एक्टर माने मा जों रेसपेक्ट होयो बरायो बायदिसिना प्रग्राम ओरै जाबोला स' बिथांमोनाबो बड' एक्टर एक्ट्रेसनिसिम आं बेखौनो बुंनो सानो जे जों जेरै बिथांमोनखौ रेसपेक्ट होयो बिथांमोना जाहाथे बेबायदिनो गावनि मान सन्मानखौ मोजाङै सलायलांनो हायो खौ महरगिरि बुङो स' एक्टर आरो एक्ट्रेस जानांगौबाथ' मास्ट बि महर मुस्रियाथ' नांखागौ महर मुस्रिया आरो इथिं एक्सननि खेत्रआवबो सेंग्राफोरनि माने एक्टरफोरनि खेत्रआव एक्सननि खेत्रआव आरो बिथिं एक्ट्रेस बुंनाय लोगो लोगोनो महराथ' अलरेडि नांखागौ एक्ट्रेस जानोबा आरो लोगोसे डान्सनि मोसानायनि खेत्रआवबो बा एक्टिंनि खेत्रआवबो जिखिनि नलेज नांगौ एक्ट्रेसफोरनोथ' नांगौ जाखायो बेखिनि नलेजखौ आरो बिनि लोगोसे जों गावनि रेसपेक्टखौबो लाखिनो रोंनांगोन गावनि मान सन्मानखौबो लाखिनो रोंनांगोन स' सिगांनिफ्रायनो आं भिडिअ बनायबोखानानै आं नोंथांमोननि गेजेराव जे आं बुंखादो जों जोंनि मान सन्मानखौ जों लाखिनांगोन स' जों जोंनि मान सन्माननि अनगा जेबो गिदिर बुस्थु जाया आंनि थिंनिफ्राय आं बेखौ बुङो आरोना स' मान सन्मानानो गासैबो स' थाखा फैसाजों जों जोंनि मान सन्मानखौ रुजुनो हाया मान सन्माना सोब खेत्रआवबो मानसिनि केरेक्टारखौ नायनानैसो बिथांनि क्वालिटिखौ होनाय जायो स' बिनिखायनो आं बड' एक्टर एक्ट्रेसनिसिम आं बेखौनो बुंनो सानो जे बिथांमोना जेरै जों रेसपेक्ट होयो बिथांमोनखौ जों जेरै सन्मान होनानै हांख्रायना लाबोयो बिथांमोनाबो जाहाथे जोंनि अननायखौ जोंनि सन्मानखौ बेबायदिनो जाहाथे कालचारनि लाइनजों दैदेनलांनो हायो आं बेखौनो आंनि थिंनिफ्राय आं बुङो
बिथां जेम्स मुसाहारि आरो गेमस्रि दैमारिनि सायाव BCAA आ बिथांमोना जि डिसिसन लाबाय बे डिसिसननि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो स' कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरब्लानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो हाबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय समाजाव गावबा गावनि मान सन्मानखौ लानानै सोलिनो लुबैयो थांनानै थानो लुबैयो दा गिबियावनो आङो ओंखायनो जोंनि महरगिरिफोरखौबो खावलायगोन जाहाथे जोंनि मान सन्मानखौ लानानै जोङो समाजाव थांनानै थायो बिनि बारगा जाहाथे जों थाङा मानोना जोंखौ बयबो आरो सिबियारि ससियेल वर्कार होननानै बुङो